बायदिसिना बहुत रोखोमनि लिरनाय दं खोमसि डार्कनेस बहुत रोखोमनि सोदोबफोरखौ लिरनाय दङ बेयावहाय खोनागोन ना खोनाला नोंथांमोना मिथिला जों बेखौ सावनानै गोजाम बोसोरखौ बिदाय होगोन आरो गोदान बोसोरखौ वेलकाम खालामगोन आरोना खुलुमबाय गोदान बोसोरनि मुङाव अननाय खुलुमनाय सिबिनायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरबाय स' आं दिनै मोनसे जायगायाव दंफैयो जे जायगायाव माने बर' गार' राभा मोनथाम जाथि लोगो नांनानै गोजाम बोसोरखौ बिदाय होगोन आरो गोदान बोसोरखौ वेलकाम खालामगोन स' दिनैनि दिनावहाय 31 डिसेम्बरनि नाइटआव मोनफ्रोमबो खाथि खालानि चार्चफोरावहाय साफ्रोमबो ख्रिस्टियानफ्रा जमा जायो गोदान बोसोरखौ बरायनो आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनो स' मानो जमा जायो चार्चफोरावहाय मानो होनबा जोंहा लास्ट इयाराव माने अलरेडि लास्ट इयार जाखांबाय लास्ट इयाराव माने गोबां बिसेसफोर थानांगौ जानो हागौ जोंहा मानसि जानानै साक्सेस जायाखैबो जानो हागौ बा गोबां मानसिफ्रा लसबो जानो हागौ बिजनेस बायदिसिना बेफोराव स' नेक्स्ट इयाराव जाहाथे बेफोरो जाया बेखौ जों रिपिट दाजाथों बिनि थाखाय जों लाइक होल नाइटथ' बुंजायो माने लाइक 12थासिम जोङो प्रे खालामो आरोना स' जों बयबो आसा खालामो जे गोदान बोसोरा बयनिबो थाखाय गोदान लाइक निउ लाइफ बायदि जागोन होननानै बयबो आसा खालामो ना गोदान बोसोराव स' बिनि थाखायनो जों अल ख्रिस्टियानफोरा मा रोखोमै गोदान बोसोरखौ बरायो गोजाम बोसोरखौ माबायदि बिदाय हरो बेखौ आं नोंथांमोननो दिनैहाय फुल देखायगोन लास्ट इयाराव जाबाय बेफोरो जाहाथे निउ इयार मिन्स होल इयारावहाय बे फुरा बोसोराव बेफोरबायदि दाजाथों होननानै जोङो बयबो आसा खालामनानै जोङो प्रे खालामो अब्ला थांसै देखायनोसै निउ इयारखौ मारै बरायो गोजाम बोसोरखौ जों मा रोखोमनि बिदाय होयो नोंथांमोना नायनानै ला मोनफ्रोमबो ख्रिस्टियानफोरहा माने बेलेग बेलेग नियम निथि थायो खुलुमनायाथ' सासे इसोरखौनो खुलुमो नाथाय रुल्स एन्ड रेगुलेसना बेलेग आरो स' आं दायो देखायगोन केथलिक ख्रिस्टियाननि जों मोनसे जिगाबनि मुसुखा मा होनो बेखौ जिगाबनि मोनसे मानसि बोराय बानायो दै मुर्ति ओमफ्राय बिनि सिङाव बुरजा बम सोयो बेखौ जों 2024 माने इयो गोजाम बोसोर नालाय ओंखायनो जों अल्ड मेन बानायो फुराना मानसि स' बे मानसिखौ जोङो सावनानै गोजाम बोसोरखौ बिदाय होयो ओमफ्राय लोगोसेनो 12ता जानाय लगे लगेनो गोदान बोसोरखौ वेलकाम खालामो होमब्ला नोंथांमोना जेबो गाज्रि साननाङा जों मानो मुर्ति बानायो जास्ट लाइक बेखौ जों मा होनो फुरा अल्ड बोसोरजोंहाय फुराना बोसोरजों कम्पेयार खालामनानै जोङो मोनसे जिगाबनि मानसि बानायनानै सावो आरो बेखौ देखायनो थांसै दायो ओरैनो थांसै ना जा मोजां डेक'रेसन खालामदोंलै गथ'फ्रा जिगाबखौ बै थिंजायसो बानायनानै दोनदों इथिं सावनायखौ लाइटफोरा जोङा ना आगै थांना लायनि खाथियाव मेथाइआव फैबाय केमेरामेनखौ देखायनोसै आङो हापि निउ इयार आंनिफ्रायबो आगैया एकदम माने गार'नि राभानि फाक्का जाजोबखाबायना फुरा बर'खौथ' बावाखै थेवबो बर'आथ' बर'खा बावाखै थेवबो दे हेलो flashlight what is this where did you get this that's why they're gathering 이게 2024 दिगी जाजा नेमसकाय इंखारे दंजो आनाचिमे कायबाना चिमे नांगे इनुकिबा दं बहुत भुल खारा बहुत नेमसे कायम खारा आरो खाना से कायम जम खारा ओकाय चिन्तामन्ते इके सोबा पेकन सिङो कयो भाबिना लागिनो ते एसान आंनि कने लायकै पेकन सब सातलिस्तवा ओ न फादा तो कायनो ने कितन अच्छा ये सारफुर ओ 2024 अभी सोबा पेकन भाबिना लागिनो जे सिङिवे पा बुजुम तो तखले पाङे छोकरङा मुङा ओकाय सोबा पेकन निजना भाबिना लागिनो दे एक पेकन खामेरिं खाना ये सोभाब आरो जुदि आं जुदि भुलायकै तवा ओनबे दे एके काय सोका पेकन खामबाय बितनाय ओकर भुलायकै सोका खामेरिं खान
जुदि मेखावना मुंगाय तोआ उन मेखावना मुंगाय बादे ते थिंगे खाबाकिनि पारा खामे रिंखान पारे रिंखा पांगे पांगे साना मुंगाय के ओभार थांगे साना मुंगाय ओका सोभाब तोआ थिंगे ओका बागे खामे रिंखान आरो सिना गंसकाय जासाकाय ओका बिजान थिंगे मनि पारा खामे रिंखान दुंसांगे रिंखान हाय थिं इते सोकाय बिजान थिंगे ओकाय सोभा पोसिं आरो थिं आलसे चांगा के कामेराना आलसे चांगा थिं एका बिजान थिं सोय राहनाथो आरो थिं गादों तो आरो जबरी गाथा गाथा बेसमा कायसिंगनि गाथा गाथा नांगेनि गाथा गाथा ओकायबा थिं एकाय सोभा बिजान जारे रिंखान जोंना गाय निजेनि खापेंग पारा देंगे रेहो सोराहो आरो तो काय तंग सम्मान खर्चा काय छुंगायना काय मुकायना नङा हा सम्मान खर्चा ओका खासखौ थि गोसा पाप छङा नेमसेका सोबा छङा दंदा कारान ओका बेजे पासाव थिंदा खर आरो निजेनि खापेंग जारा ओका देंगे राहा आरो थिं बेसमाय गुजिने रेना गंचा केयरलेस थिं निजना नके फायदा गंचा निजना गुजर रेना गंचा Babri. Oh no, please. It's very dusty. Oh no, please. I'm so scared. Sorry. Happy New Year to everyone. Happy New Year, sister. Happy New Year. Happy New Year, sister. Happy New Year होनगासिनो बयबो सो नोंथांमोना नुबाय जानांगौ जों माबोरै ख्रिस्टियानफोरा निउ इयारखौ बरायो आरो अल्ड इयारखौ मारै बिदाय होयो आरोना बमिया दासो जादों बिदिनो निउ इयारखौ बरायबाय खामगासिनो गोजाम बोसोरनि मानसि बोरायखौ सावबाय आरोना ओमफ्राय दायो बयबो विश खालामगासिनो हेपि निउ इयार बयबो विश खालामगासिनो थ' हेपि निउ इयार टु एभ्रिवान I'm so scared. Happy New Year. Wish Happy New Year. So happy New Year to everyone. दिनैहाय जों गोजाम बोसोरखौ मारै बिदाय होखो बेखौ नोंथांमोना नुबायना नायनो हागोन बयबो याव बर' गार' राभा सब मिक्स आरो स' बेयावहाय बिदिनो जोङो निउ इयार विश खालामगासिनो बयबो निउ इयार विश खालामलायगासिनो Happy New Year 2025. Happy New Year. Happy New Year. Happy New Year. From my side also, Happy New Year 2025. Okay. Almost you forgot. Chalo, don't touch anywhere, okay? Just like this. So नोंथांमोनखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ जों माबायदि निउ इयारखौ वेलकाम खालामखो आरो माबायदि अल्ड इयारखौ बिदाय खालामखो स' दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहर नोंथांमोना मारै वेलकाम खालामो Go in front again. Huh? You can go in front. Huh? You can go in front again. Oh. You will take in front part. So नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर नोंथांमोना मारै वेलकाम खालामखो निउ इयारखौ अल्ड इयारखौ मारै बिदाय खालामखो जोंनाथ' बिराद इन्जयेबल जाबाय माने लाइक बेस्ट इयार बायदि जाबाय जोंनि अल्ड इयाराबो निउ इयाराबो बिराद इन्टारेस्टिं जाबाय
स' नोंथां आसा खालामो नोंथांमोनखौ नेक्स्ट बोसोराव 2026 आवबो बयखौबो लोगो मोनगोन गोथाङै थागोन बयबो गोख्रों देहायै थागोन बेखौनो आसा खालामो आरो स' I wish you once more to everyone happy new year happy new life and love you all जेरैहाय लास्ट इयारावहाय लाइक सापर्ट खालामदों बेबायदिनो नेक्स्ट इयारावबो सापर्ट खालामदो बे बोसोरावबो सापर्ट खालामदो थेंक इउ स' माच एभरिवान एन्ड लाभ इउ बाय बाय मोसादो ओरैजों मोसागासिनोलाय सिख्लाफ्रा नुदों